गासै रायजो राजाफोरनि सिमांनि मागो दमासिनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोसे बंसुरा केन्द्र क्लाब एन्ड लाइब्रेरिनि सेंग्रा सिख्ला गासैबो लोगो नांनानै मागो दमासिनि लावखार ओंखाम जानाय बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बे लावखार ओंखाम जानायखौ मोजाङै गोजोननाय मोन्दों। लोगोसे बंसुरा केन्द्र क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गासै सेंग्रा सिख्लाफोरनि लावखार ओंखाम जानायाव बाहागो लानाय नाथाय आंबो गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो हास्थायो बंसुरा केन्द्र क्लाब एन्ड लाइब्रेरि सेक्रेटारिनि बिबान लानानै बोसोरफ्रोमबो बेबायदिनो अनलायनानै आंखौ गोजोन खौसेथि लाखिनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। गासै जोंनि बंसुरा केन्द्र क्लाब एन्ड लाइब्रेरियाव 150 खाथियाव थाहैनो हागौ आरोखि। देग्लायनि मागो दमासिखौ माबायदि बरायदों बा रंजादों होनना फोरमायनो सानो? दिनैहाय गिबियावनो आङो बोसोर गोदाननि आंनि गोसो सिंनि आरो अननायखौ बड'लेण्ड बुब्लिनि जेनाखि नायगिरि बिथांमोननिसिम आङो जासिनाय जाग्रोबाय। लोगोसे देग्लायनि जेनाखि लावखार ओंखाम जानाय बेखौ आसाम गभर्नमेन्टनि जेनाखि गोदान SOP मथे जोङो साफ्रोमबो माने बेहाय मास्क गाननानै दिनै बंसुरा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दैदेननायाव दिनैहाय सिलाय सायाव जों लावखार ओंखाम जानो फैदों आरो बेहाय माने साफ्रोमबो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै बा SOPखौ मानिनानै जों बेहाय गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो आंनि मथेब्ला बेहाय खुब मोजां जादों होननानै आङो सानो। नोंथांमोना बे लावखार ओंखाम जानायखौ मा मायथाइनिफ्राय फालिबोआ? दिनैहाय जोंनि बंसुरा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दैदेननायाव आगुनि जेनाखि दैदेनगिरि अनाथ बन्धु ब्रह्म बिथांनि दैदेननायाव 1970 मायथाइनिफ्रायनो बे ओंखाम जानाया दिनैसिम जोंनि बे बंसुरा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दैदेननायावनो जागासिनो दङ। आं मिथिगौ जोंनि बे बंसुरा क्लाब एन्ड दैदेननायनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे गामिनि जेनाखि रायजो राजाफोरखौ लिंहरनानै बेहाय ओंखाम जानाय जायो आरो बे ओंखाम जानाय बा लावखार ओंखाम जानायनि गेजेरजोंनो दिनैहाय बंसुरा क्लाब एन्ड लाइब्रेरिया गासैबो जोंनि गामिनि जेनाखि खैदां खैथि जानो गोनां खैफोद आफोद लोगोसे समाजखौ गोख्रोङै दिनैहाय दैदेनबोदों होननानै आं सानो आरो बिथांमोननि दैदेननायाव दिनै गामिया आरो लोगोसे जोंनि गामिखौ नुनानै गुबुन बे ओनसोलनि सुबुंफ्राबो दिनैहाय लावखार ओंखाम जानायखौ दिनैहाय माने बारायदों होननानै आं सानो आरो जों नुबोनाय मथे बेनो। नोंथांमोननि गामिया मागो दमासिखौ लानानै माखासे सावरायमेल लादों। बे सावरायमेलनि सायाव मा फोरमायनो सानो? गिबियावनो आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायजों बावनायजों लोगोसे दिनैनि जे जोंनि बे बोहैलांनाय सिलाय दैमा बे सिलाय दैमानि सेराव जे जों दा दिनै लावखार ओंखाम जादों आरो बेनि गेजेरजों जे जोङो दिनैहाय बेहाय जयै बंसुरा गामिनि जानानै जयै खौसेथियै पिकनिक जादों। बे पिकनिक जानायाव जाहैबाय जोङो बंसुरा गामिनिफ्राय सेंग्रा आरो सिख्लाफोर लोगोसे जोंनि जे सेंग्राफोरजोंनो लेंहरजानाय बे बंसुरा गामिनि मान गोनां जोंना मुरब्बि बिथांमोन दंफैयो। जोंना बे दिनै सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलनि गेजेरजों जों दिनै जे माखासे हाबाफारि लादों जे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो थारमाने गोदोनिफ्राय जे जोंनि बे बंसुरानि पिकनिक जानाया 1970 मायथाइनिफ्रायनो जे सोलिगासिनो दं बेखौ लानानै जों दिनै जे सावरायदों जाहाथे बे जोंनि बंसुरा गामिनि सेंग्रा आरो सिख्ला लोगोसे मुरब्बि लेंहरजानायखौ लानानै सावरायनाय मेन थांखियानो जाहैबाय जोंना जोंनि बे बंसुरा गामिनि पिकनिक जानायजों लोगोसे गामियाव जोंना गोबां गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय बायदियै गोबां रोखोमनि सावरायजादों। बे सावरायनायनि गेजेरजों जों माखासे आयदाफारिखौ लानाय जादों। फैगौ बोसोराव जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो सेंग्रा सिख्ला नङाजासे दिनै जे मुरब्बिफोर जोंनाव सफैनो हादों बेजों लोगोसे आरो फैगौ बोसोरावबो जाहाथे जोंनि बे बोहैलांनाय सिलाय दैमानि गाथोन सेराव जे जों लावखार ओंखाम जादों बेवहाय जोङो फैगोन बोसोरावहाय जोङो गामिनि माखासे मान गोनां जोंनि माखासे दैदेनगिरि दंबावो जों बेखौ
गोबां मानसिखौ जों लेंनानै लाबोनानै जोङो पिकनिक जानायखौ आरम्भ खालामगोन। बेनि उनाव जोङो सावरायमेलखौ देग्लाय जे रोखोम गाजा गोमजायै खुंदों बेनिफ्राय जों साबसिन खुंबावनो हागोन होननानै जों बेखौ आसा खालामनायनि थांखि आजावदों। लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे माने गुबुन गुबुन बोसोराव पिकनिक जाबोनाय बायदि बे बोसोरावबो जाहाथे गाहामै गाहामै जालांथों आरो उनावबो जाबोबाय थालांगोन होननानै आसा थिनाय थांखि आजावदों। लोगोसे दिनैनि जे पिकनिकनि गेजेरजोंनो सावरायनो बा आंनो बुंनो सानदों जे माने जोंनि बे बंसुरा गामि पिकनिक जानायाव जोंना माने बे जोंनि फटबजरा ओनसोलनि बा 16 जरा जरा फटबजरानि बिखायाव थानाय बे जोंनि बंसिजरा गामिया 1970 मायथाइनि ओनसोलनि बा 16 जरा जरा फटबजरानि बिखायाव थानाय बे जोंनि बंसिजरा गामिया 1970 मायथाइनिफ्राय सोलिबोनाय बायदियै देग्लायबो 2022 मायथाइनि दिनै 14 अक्ट' जानुवारिनि बे समाव जों दिनै पिकनिक जादों। आरो बे जोंनि पिकनिक जानाया बिदिनो अरायबो सोलिलांबाय थागोन। आरो जोंनि पिकनिक जानाय बे बंसुरा गामिनि पिकनिक जानायनि नेमखान्थिया बेनो जोंना बोसोरफ्रोमबो जोङो सेंग्रा सिख्ला माने बे सिलाय दैमायावनो जोङो लावखार ओंखाम जायो, बाहायनो जों सावरायो। आरो बिनि गेजेरजों जोङो गामियाव थानाय माखासे जेरखम जोङो माखासे उत्सबफोरखौबो जोङो खौसेथियै बेबायदिनो जों फालिलांबाय थानाय जायो। सोरनिबा सारादुआव जोङो बेबायदिनो गाजा गोमजायै जोङो एकतायै खौसेयै जोङो माखासे खामानिफोरखौ जोङो बे खौसेनि गेजेरजों मावनो हायो। लोगोसे हाबा जायो, हाबा जानायावबो जोङो बेबायदिनो ज' खौसेथियै जोङो बेबायदिनो जों हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो। आरो मोनफ्रोमबो जेखि फेस्टिभेल एबा उत्सब बा गामियाव माबा मोनसे फोरबो जायो माने बेखौ जोङो ज'यै सेंग्रा सिख्ला बेखौ फालियो रायजोजों लोगोसे। थिग बेबायदिनो जोङो अरायबो बेबायदिनो फैबाय थानाय समाव जों बिदिनो नैबे बोहैलांनाय सिलाय जिं दैमा गाथोनाव पिकनिक जादों बेबायदिनो जालांबाय थागोन। आरो बे एकताखौ लानानै जोङो अरायबो सेंग्रा सिख्ला जानानै जोङो जोंनि बे बंसुरा गामिनि हाबाफारि मोनफ्रोम बेफोरबायदि प्रग्रामखौ जोङो खौसे खुंलांबाय थानो हागोन होननानै जोबनायनि सिगां दिनैनि बे लावखार ओंखाम जानायनि सोमोन्दै